साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा आं बुंनाय दंबा जाहाथे आइ आफामोना नोंसोरखौ लानानै थांनानै दङ ओंखायनो बे बिमा बिफानि साननाया मोगथाङाव जानांगोना जानाङा जानांगोना जानाङा आइ आफाखौ दुखु होगोन होआ अब्ला आं बुंगोन आं मोजाङै फरायगोन आं मोजाङै मानसि जागोन आं आंनि थांखियाव सहैनांगौआव जा दुखु खस्थ' खालामनांगौ आं खालामथारगोन आं आइ आफा बिथांमोनखौ दुखु होआ आं आंनि थांखियाव सहैनांगौआव जा जेंना फैब्लाबो आं नांथाबनानै थागोन आं थैजासिम समाजनि बेरेखा खामानि मावा आरो आंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो समाजनि बेरेखा खामानि मावहोआ आं लोंनाङै जिनिसखौ लोङा जानाङै जिनिसखौ जाया नायनाङै जिनिसखौ नाया आं उन्दै बैसोआव हाबा जाया आं मोजां मानसि जागोन आं मोजाङै लेखा फरायगोन जिराय दिनै नोंसोर सरबांसा जाबाय आइ आफाखौ साखि दोननानै उन्दै जुदि जोंनि बर' फिसा हिन्जावफोरा जुदि बिमा बिफाखौ दुखु होनानै सोरजोंबा जुदि उन्दै बैसोआव खारलाङोब्ला इसोरा माबा माबि खालामबा जोंनि दाय गैया आरो फिसा हौवाफोरा लोंनाङै जिनिसखौ लोङा होनदों लोंनाङै जिनिसखौ बोरैबा लोंफ्लांनानै बोराइ बाथौनि अननायाव